बेवनै बिराद मिनिनो हाखायो बियो सिरियास लायबाव नामा Action. Pagliya. Acha mo mumrung ka daw sa kayo. Visa kasih aku sokai. Nah, kalau orang tip aja. Hai sonaफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायगोन लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदो दिनै नायलांबाय थादों मा देखायनो हायो देखायलांसै आरोना नोंथांमोननो नायलांबाय था सोनाफोर दिनै भिडिअखौबो जोबजासिम आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनो हायाखैबा साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो कमेन्ट खालाय आरो लाइक मोनसे गालां आरोना सोनाफोर नायलांबाय था मा देखायनो हायो देखायलांसै आरोना सानसु जाबाय दा दुइथासो जाबाय आरोना ओइ हान्थु लोरफोर माबानि हान्थु लोरफोरनि बिसिमोन शुटिं खालामनो फैनो नागिरदों आरोना जोंनाव ओंखायनो उन्दुआसै आङो नङाबा दा उन्दुबाथाय सिखारनो बागोन नालाय ओंखायनो नेगासिनो दं आरोना माला फैगोनथाय मिथिया दहायनो फन हरदोंमोन दाबो फैयाखै आरोना थ' दा देखायनो हायोबा एसे देखायलांसै आरोना नोंथांमोननोबो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम आंना फिसाजोआ मालाय जि थिखोदों आइदै खेबनाङा हा थिखोजोबदों मा गोलैगोन मावनांगौ ना रानायखौ दोन रानायखौ थिखोजोबदो खेबनो नाङा दोरसि आइदि सासे खेबगासिनो दं नै आंखौ बिखुङाव थानानै मा रायलायगासिनो दं नै रायदों मामिखौ रायदों हा माबि गाग्राफ्रा फैबाय नै बाजेनाव आलासि जाफैदोंमोन इंलिसनि बारै होनगोन जेनेबा बेखौ बुंसिन दे होनदो दे एसे आं बाजेनाव आलासि जाफैदों हो खुसिथा दामायनि बिराद खुसिथार मालाय फैबाय नै शुटिं गाग्राफ्रा शुटिं लागासिनो दङ नै ओंखायनो आं एकदम प्रेगनेन्ट जाबाबो गथ'थारै फिनांगौ आरो शुटिं लागासिनो दङ नै शुटिं लानो फैदों बिनानावा नै लागासिनो बयबो थुखावलाजोब आरोना गासिबो मा थुनांगौ मा थुवा गाथाफोरखौ थुलाजोब नायलाबायजोब गासिबो खेनथाम सान जाबाय बिसिनियाव शुटिं लानाया फैबाय थाखायो आरो बे आगैबो दं आंनियाव मा होनो दोरसिता बेबो दं आरो जोंना नानि उन्दैयाबो दङ देनां नुजासिगोन मामि आं बिदिमोन आरो होनलायसिगोन आरो नायजोबदो आरोना हाया बेहा एकदमबारे खेलें खेलें खालामबाय थायो मानसि फैबाथाय शुटिं खालामगासिनो दं आरोना नै इन्टारभिउ लागासिनो दं मालाय रिपर्टार फैदों आरोना जोंनाव जांगिला रिपर्टार सासेया नै मालाय जा देलायगासिनो एक्टर बायदिसो नुयो माथो हाबाया माला जागोन आंना हाबा गैला आंनि हाबाखौ खैनायाबो खोनानाय नंला हाबाया जानो हाथाय मोननानै दंथारो आं हाबा लाला सिरि जानोसै आरोखि बिथां प्रेक्टिकेल बसुमतारिया 2024 आव हाबा लागोन होननानै बुंदोंमोन दा आं बेखौ मोनसे ब्लगाव नुदों दिनै आङो बिथांनाव ब्लग लानायाव बिथाङा बुंदों टारगेट गैया होननानै नंगौना नङा दा बिथाङा बेबायदि मिसा खोथा बुंबाय थायोबा बारा गोबाव जोरनाय नङा हिनजावफ्रा बेखौ नायनानै थानो हानाय नङा माने
सासे दखा मास्टार होननानै बुजिगोन हिनजावफ्रा बेखौ नंगौ नै लागोन होननानै खोथा होनाया केन्सेल खालामोबा दखा मास्टार होनना बुंगोन आरो बुंबाबो जाखाया बुंबाय दे रायजोफोरखौबो नैबा जोंनाव सिटिं लाफैयो भिडिअ लाबोदों माने गोजोनै थाबाय था बयबो औ दुखु दाहायाथ' बयनावबो थायो औ दा माने थानायखायसो आङो बानायदों आं सानो आरोखि संसाराव माने माने खानानिफ्राय साबसिन गोजोननाय रावनावबो थानो होनो हाया हाया माने मेगनानो गोजोनै खालामो आरोखि मानसिखौ जेखौनो नुयो बेखौनो हास्थायोना खालामदो दा ओंखायनो खाना जुदि नोङो संसाराव गोजोननायखौ नांथारगौब्ला एखेबारे मोजां जोबथा गोजोननाय नांगौबा खाना जा खाना जायोबा माने बेयो नुला नालाय औ खोनानायजोंथ' नोंना हास्थायनाया फैयाना नुनानैसो फैयो दे दा ओंखायनो दुखु दाहाया बिदिनोसै औ गोजोननाया जोंनाव गैया खानानावसो दं खाना खानिफोरनाव थिग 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 दं आरोखि राइट गोजोन्थों जिबोलाजों लाइन मारिनाथ' आंल' होलायना दसेयावनो आरो Ready? जोंनाव फन फैगोन Action. नायाखै खालामनाङा नोंनो थांखाबाय गोसो बायदि जाबाय नों सानफ्रामबो फैबाय थाजायाखै दे आं नोंनो बागोन नों उनाव मोनजायाखैबा आंनाव फन खालामनानै सोंहरबानो जाबाय आयु माबायदि नायदों 제. आंना 동호. नायबाय थादो गावनि खालामो 무슨 나타나면. माने सिख्लाफोरखौ बानायना सिख्लाफोरखौ गोसथोला बिबाजैखौसो लाइन मारियो 알았어. 너는 비디 분이면 한국을 마음에 지니는 거야. दे दिनैना नों गाबगुलायबाय हनै बिराद मिनिनो हाखायो बियो सिरियासलायबाव नामा 찍는 나만 로고 말이야 로 찍나이. 이거 원래. 와 오려고. 상점 나한테. 나가 대는구나 피우랑 많이 나는 거구나 기분이야. 오늘 무거워지게 알았어. 맞아 그랬었지 라핑게 사든 라핑게. 액션. 파글리야 하시면 와비에 소식은 등지 가오지 시마 이거 또든. 왜 분이 백. 암스 사람상 가요 시크라마바 포대자라 시크라바바 하바 전에 배자까지 배지 했네 뭐라래 आं नोंनि शुटिं बाल' बिदि मिनिनाय जायो ओमफ्राय दस्राना बिदि मिनिनायानो जाया आं मानो मिथिया जायो बिदिनो बे थादेरोना आरो दस्रानियाव थादेरनाय जायाना आं दस्रानि गासिबो सिरियास नङाबाथ' जाखाबाय नोंनि दे रेडि नङा रला सोरनि र' आंनि माबा बिजिबो दे रेडि एक्सन नङाबाथ' जाखाबायमोन इउक्रेनाव गावलायदोंमोन आङो बावनो फाइटखौ मोनाखै काट दे रेडि केमेरामेन एक्सन आं इउक्रेनाव नङा गावलायनाय
Dia logiknya. ओरैबायदि जाबाय ना Aku baca logiknya. Aku masih besok semua थारमाने ओरैया थांबाय आरोखि आंनि ट्रेनाव गावलायदोंमोन औ बेनिफ्रायनो आं सिख्लाखौ मोजां रेडि एक्सन जायखुनजाया बाजै आं सिख्लाखौ बारा मोजां मोनखाया हाबा जाखांनाय बिबाजैखौसो मोजांसिन मोनखायो आजिखालि हाबा जानाय सिख्ला हाबा जायै हिनजाव एखेसो जाजोब्बाय बिबाजैफ्रानो मोजां नोंखौनो नुखा खोनाखा लानायानो साबसिन जासिगोन आं बाजै बास दे एक्सन Oh my god. दे रेडि Ey समाव बेखौनो गेलेनो दे मा जिनिस बिलाय सानदा गय गाबदों माने आंना आखाइ ओरै लादों आरोना ओरै गुबुन जिनिसा ओरै नागिरबाय गय गुबुन सानदा नै बावहाय थादे जों जेबो गुबुन खामानि मावा जेबो गुबुन साना जाबाय बे जागासिनो बसावहाय होमबालाय जालायसिगोन होमबालाय जामारसिगोनानो हाबाखौ होनबायना हाबा Mulai sana sekitar itu ya. Ramah दा खालामबावनांगौ जे बाजै Bikin nih dong, baik. नों खनसेल' मोनजायोब्रा खनसेल' होननारा आंबो लानो नागिरदोंसो नागिरदोंसो आरो बे डाइलग होनायाव होनदेरनो नाङा दे गावबा गाव दे फार्स्टआव एसे बास रेडि एक्सन Silau dong. मा खालामबावनांगौ खालामबावनांगौलै बायना थांजोब्बाय शुटिं लाग्राफ्रा माया Stena. औ स्टेना औ आंनि लाखांजोब्बाय थांस्रांजोब्बाय मादै अबेहाय नोंसिना न'आ Sini ya. फाटगाव ए Tangjungannya aku talangan ini dress selain ada ini seno. Aku galang mau on lagi ya salah tak. ओइ ini ding Oh, sasi dong. Galang masih nunda nengkau. Galang dia, mau sendiri nadir nih kai. Iku napa? थांदो थांला आङो थांफादो थांसैनो थांफाबाय औ थांस्रांजोब्बाय सिरि मोनलायलायबाय आरोना थ' सनाफा दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय